खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ सुबुं समाजारि सावस्रि जोथोनखौ साबसिन खालामनो थाखाय क'क्राझाराव सावस्रि आरो अनसायबादा बेखेवदों। आसाम सावस्रि बिफानआ गोनांथार फाहामथाय सिबिथाय होनो आरो सावस्रि सांग्रांथिखौ बांहोनो थाखाय मंगलबाराव तितागुरि गोजौ फरायसालियाव मोनसे सावस्रि आरो अनसायबादा खुंफुंदों। बादाखौ बेखेवदोंमोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। सावस्रि बिथोननि बिथायारि सानज'थाइ आरो होबथाग्रा सावस्रि राहाफोरखौ जौगाहोनायाव सोरखारनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। हाबाफारिनि समाव रोजा रोजा फरायसाफोर आरो थागिरिफोरा बेसेन नाङै सावस्रि आनजाद नायनायनिफ्राय मुलाम्फा जादोंमोन, जाय सुबुं समाजनि थाखाय साबसिन सावस्रि जोथोननि खाबुखौ रोखा खालामदोंमोन। उफ्राधिपति कमिशनार कबिता देखाया बुंदोंमोन दि बे हाबाफारिया गासै जिल्लायाव बेबादि 136 बादा गायसननायनि बिथांखिनि बाहागो। सनातन ईस'वारी, सुरत बसुमतारी आरो क'क्राझारनि बारग' जथाय सावस्रि सामलायगिरिजों लोगोसे गाहाय मावख'गिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया सावफाहामारि सिबिथाइफोरखौ सुबुंफोरखौ खाथियाव लाबोनाय, समाजनि मोनसे गुवार थाखोखौ मुलाम्फा होनाय। आसाम सावस्रि बिफानआ बयनिबो थाखाय मोननो हाथाव आरो आखा-फाखा सावस्रि जोथोननि थाखाय खामानि मावगासिनो दं। नैथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया मोननै हाबाफारि लादों। आइजोफोरनि फालांगिनि थाखाय 10,000 रां, 3,000 सावस्रि सिबिथाइ बादा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया आइजोफोरनो गोहो होनो आरो रायजो-राजानि अनसायनायखौ जौगाहोनो थाखाय मंगलबाराव गोबां हाबाफारिफोर जागायदोंमोन। बे हालियाव बिथाङा मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियाननि सिङाव सा 23,367 आइजोफोरनो 10,000 रांनि चेक रानदोंमोन। बे बिथांखिया नैथि खोन्दोआव 25,000 रां आरो थामथि खोन्दोआव जाफुंसार आइजो फालांगियारिफोरनो 50,000 रांबो होगोन। आसाम सीएमआ माइ आरो बेसरनि आबादारिफोरनि बायनाय बेसेनखौबो बांहोनो फोसावदोंमोन। माइ आबादारिफोरा दा कुइन्टेलसेयाव 2,550 रां मोनगोन आरो बेसरनि आबादारिफोरा कुइन्टेलसेयाव 6,450 रां मोनगोन। बेजों लोगोसे सोरखारा मेनिफ्राय मोब्लिब बिलफोराव मोनफ्रोमबो इउनिटआव 1 रां रेहाय होगोन, जायजों नखरारि खरसाखौ बाङाइ खालामगोन। गिबि मन्थ्रिया पावायाव मोनसे सावस्रि मेलाखौबो बेखेवदोंमोन, जाय सावस्रि जोथोननि खाबुखौ साबसिन खालामनो थाखाय फैगौ दाननैआव गामियारि आसामाव 3,000 सावस्रि बादाफोर खुंनायनि सानथांखिनि बाहागोमोन। थामथि खौराङाव दङ फाख्रिगुरि गामियाव गोदान गेवलां हारिमुवारि जौसां बेखेवदों। मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री दावबायसा बर'आ चिरां जिल्लानि बांगालदबा भिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं फाख्रिगुरि गामियाव गोदानै लुफुंनाय गेवलां हारिमुवारि जौसां बेखेवदों। बिटिसिनि हारिमुवारि आयदा बिफाननि मददजों लुजानाय बे जौसांनि थांखिया बिटिआरनि धोनि हारिमुवारि दोरोंखौ जौगाहोनाय आरो संरैखा खालामनाय। बेयो गुबुन गुबुन हारिमुवारि हाबाफारिफोर दिन्थिफुंनाय आरो सुबुं समाजनि जथुमनायफोरनि थाखाय मोनसे जौसां महरै खामानि मावगोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै श्री बर'आ हारिमुवारि सिनायथिखौ गोख्रों खालामनाय आरो ओनसोलारि महरगिरिफोरनि थाखाय खाबु होनायाव बेबादि हाबाफारिनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बेखेवनाय समाव सुबुं समाजनि सोद्रोमाफोर आरो मावख'आरिफोरा दंमोन। हारिमुवारि जौगानायनि फारसे बे आगानखौ फालिदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ गल'गन्जआव पुलिसनि सिग्रोमनाय, फेग्रा मुवाजों लोगोसे सासे हमजादों। धुबुरी जिल्ला पुलिसनि फेग्रा मुवानि बेरेखायै गोख्रों हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे समावनो मंगलबारखालि मोनाबिलिनि 6 रिंगासोआव गल'गन्ज पुलिस थानानि बिबानगिरि देबजित कलितानि दैदेननायाव मोनसे पुलिस हानजाया मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव सिग्रोमनानै सा रायपुरनि रेलवे फ्लाइअभारनि साखाथियाव ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ सा रायपुर फार्स्ट ब्लकनि आमिनुर फालांगिरि होनना सिनायथि होदों। पुलिसआ अपारेशनाव जगायग्रानिफ्राय गोबां बिबांनि फेग्रा मुवा बोखांनो हादोंमोन। पुलिसआ जाथायनि सोमोन्दै सिखाव फालांगिरिखौ पुलिस थानायाव लाबोदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ आसाम चिफ मिनिस्टारआ मोब्लिब बिलफोराव मोनफ्रोमबो इउनिट खमायनायखौ 1 रां फोसावदों। स्मार्ट मिटार दान्थे-बिदान्थेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रिया मोब्लिब बिलाव 1 रां खमायनो फोसावदों।
आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया नखरारि बाहायगिरिफोरनि थाखाय मोब्लिब बिलफोराव मोनफ्रोमबो इउनिटआव 1 रां थाबैनो बाङाइ खालामनो फोसावदों। बे आगाननि थांखिया गोलोम बोथोरनि सिगां रैखाथि होनाय, जेब्ला मोब्लिब बाहायनाया बांगोन। एक्सआव मोनसे पस्टआव सीएम शर्माया थागिरिफोरखौ खोथा होनानै बुंदोंमोन, बिदुङा बांगोन नाथाय नोंथांनि बिजली बिलआ गोग्लैगोन। बेयो एप्रिल फुलनि फेस्ला नङा। बबेखानि गोबाङानो बे थिरांथाखौ बरायदोंमोन। स्मार्ट मिटारनि सायाव जिंगासिनाया सोलिगासिनो दं। शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ दाबि खालामदोंमोन दि गोदान मिटारफोरा बिल बारायगासिनो दं, नाथाय रायजो सोरखारा बे अजदफोरखौ नेवसिगारदों। मन्त्रि पीयूष हाजरिकाया मिटारफोरखौ रैखा खालामनानै बुंदोंमोन दि जेबो गिदिर अजद गैया। बिथाङा बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोरखौबो गावसोरनि नंगुबैखौ फोरमान खालामनो थाखाय फरायनायफोरखौ रुजुनो फेरफाथिदोंमोन। बे फोसावनाया आसाम मोब्लिब गोहो सामलायनायनि सायाव सोरखारनि रैखाथि राहाफोर आरो सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थे मोन्नैखौबो नोजोर होयो। 6थि खौरांआव दङ गुवाहाटीनि शरिया जायगानि साखाथियाव सनानि चेन स्नेचारखौ हमदों, 4 हमजादों। बशिष्टा पुलिस थानायाव समबार 31 मार्चखालि शरिया प्लेस नं 18 नि साखाथियाव सनानि चेन सिख'नाय जाथायनि उनाव गोबां खावनायजों लोब्बा थानाय रोंग'थि गोनां लांखारग्राफोरनि मोनसे हानजाखौ खादोंमोन। बे दायआ बै समाव जादोंमोन जेब्ला गाग्लोबजाग्राया सेन्ट जोसेफ गोजौ फरायसालि, कुन्डिल नगरनिफ्राय फैफिनगासिनो दंमोन। नायबिजिरनायनि समाव पुलिसआ सन्देह गोनां आरो रिसीभार, चटगांवनिफ्राय किशोर मेधी उर्फे 46 बोसोर बैसोनि सिंटू, पान्जाबारिनिफ्राय 37 बोसोर बैसोनि आमिर आली, अदलाबाख्रानिफ्राय 42 बोसोर बैसोनि दीपांकर कर्मकर उर्फे बाबू आरो लाल गणेशनिफ्राय 35 बोसोर बैसोनि शुभंकर कर्मकार उर्फे पंकु। बिबानगिरिफोरा रिसीभारखौबो खादोंमोन, जाय खावनाय सनानि चेनफोरखौ गलिहोनायनि बाथ्रा सिमान जादोंमोन। दायाव बाहायजानाय स्कुटि AS01FN9641 नम्बर गोनांजों लोगोसे सन्देह गोनां सुबुंफोरनि सि-जोम आरो हेलमेटखौ बोखांनाय जादोंमोन आरो फोरमान महरै जब्द खालामनाय जादोंमोन। गासैबो सन्देह गोनां सुबुंफोरा नायबिजिरनायनि समाव गावसोरनि लोब्बा दं होनना सिमान लादोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौरांआव दङ गासैबो थाखो 10 नि फरायसाफोरनो 6 दाननि थाखाय दानसेयाव 300 रां होगोन, आसाम सोरखारा। आसाम सोरखारा थाखो 10 नि गासै फरायसाफोरनो 6 दाननि थाखाय दानफ्रोमबो 300 रांनि राङारि हेफाजाब फोसावदों, जाहाथे बिसोरखौ फोरोंथाय होनो आरो बिसोरनि सोलोंथायारि दिन्थिफुंनायखौ जौगाहोनायाव मदद खालामनो हायो। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया 1 एप्रिलखालि मोनसे हाबाफारिनि समाव बे बाथ्राखौ फोसावदोंमोन। एक्स टुइटाराव लानानै सीएम शर्माया लिरदों, थाखो 10 आव आंनि गासैबो भागिनफोरनि थाखाय थाबैनो जों गोरिब नखरनि मेट्रिक बिनायसाफोरनो 6 दाननि थाखाय दानफ्रोमबो 300 क्रेडिट होगोन, जाहाथे बिसोरो टिउशन लानो हायो आरो गावसोरनि आनजादआव साबसिन दिन्थिफुंनो हायो। बिथाङा बे बाथ्राखौ फोसावनायनि मोनसे भिडिअजों लोगोसे टुइट खालामदोंमोन। राम सोरखारा गाव साख्रिनि खाबुफोरनि थाखाय राङारि हेफाजाब होनानै 30 लाख आइजोफोरखौ मुलाम्फा होनायनि थांखिजों गावनि बयनिख्रुइबो देरसिन फालांगियारि हेफाजाब हाबाफारि मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियानबो जागायदों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।